बुंफोरनायनि सिगां मिडियासिम साबायखर जासिबाय। दा जोंनि दखरा मनरगाव दखरा बर' समाज आफादा दिनैनि सोलिबाय थानाय माखासे समाजारि जेंनाफोरखौ बोरैहाय गाहाम एबा गोग्गो समाजथिखै लांनो हायो बेखौ हाबा मावनो थाखाय दिनैनि बे डिलिगेटनिफ्राय जोङो माखासे हाबाफारि आजावनानै लानाय जाहैदों। दा बे हाबाफारिखौ मावफुंलांनो हायोब्ला जोङो मिजिंथिदों एसेबाबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दिनैनि जे गुबुंले बारहावा समाजनि गेजेराव जाबाय थादों बेखौ एसेबाबो होबथानो हानायनि राहा लामाया फैगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंनि समाजनि गासैबो माहारिनि मावथि बिथांमोनहा जोंजों कपारेसन होनांगोन, अब्ला हाबाफोरखौ गाहायैनो मावफुंनो हानायनि लामाया गोरलैयैनो दङ होननानै जों दिथागिरि हिसाबै दिनैहाय बुंथिनो ओंखारदों। दा जोंहा गोबांथार जोङो हाबाफारि आजावनानै लादों जायखौ दिनैहाय समाजाव खोनायोब्ला जाफ्लेबाय थानाय जे जाथायफोरखौ खोनायोब्ला देहानि खोमोना गसंख्रांलायनाय बेबायदि अबस्थानि अखानायबानो जोङो निउस मिडियायाव नुनो मोनो आरो खोनायो। बास्तब बे नंथारगौ जाथाय होननानै जों बुजिनो हायो। दा ओंखायनो जोङो जोंनि समाजनि गेजेराव बेफोरखौ गैया खालामनो थाखाय आरो जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो मोनसे मोजां हाबाफारिजों दैदेनलांनो थाखाय दिनैनि एबसुनि लानाय माखासे मिशनफोरखौ जाफुंहोनो थाखाय जाथिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बेफोरखौ सुस्रांनानै लायाबा मोजाङै समाजखौ जुदि गोग्गो फारसे सुस्रांनानै जों लाबोआब्ला बे हयथ'बा जानायाव खुब गोब्राब जागोन बेखौ जोंनि समाज आफादा मोनदांदों। बिनि थाखायनो जोङो दिनै सान हर बेखौ सिन्था खालामदों आरो बिनि मा गोदान मेकानिजम लानानै जोङो बेखौ फोसाबनो हायो बिनि हाबाफारिखौबो जोङो आजावनानै लानो नाजादों। बेबायदिनो जोङो बोसोरफ्रामावबो गोदान जों हाबाफारि लादों। दिनैहायबो जोङो समाजनि बे जेंनाफोरखौ बयखौबो मिथिहोनानै जोङो मोनसे मोजां थासारियाव लाबोफिननो थाखाय जों गोबां एवारनेस प्रग्रामफोर बानायदों। जों गामि गामि थांनानै मानसिफोरखौ लोगो हमदों, जोंनि गेदेमाफोरखौ लोगो हमदों, गामि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदों आरो दिनैनि बे थासारिनि जे अबस्था बे गाज्रि थासारिफोरखौ लानानै जोङो गोबां बाथ्रा सावरायदों आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे सुबुरुन लादों जे जोङो बबे हाबाजों थाङोबा बबे लामाजों लाङोबा बे गुबुंले जानाय समाजखौ माबोरैहाय जोङो गोग्गो समाज खालामनो हायो आरो जोंनि भबिसतनि मावनो गोनां लानाय हाबाफोरखौ जोङो मोगथाङाव गोरलैयैनो जाफुंहोनो हायो बेखौ जोङो लासै लासै लालांगासिनो दङ। जों मिजिंथिदों बे लानाय हाबाफारिफ्रा जुदि मावफुंजायोब्ला बियो थारैनो मोगथाङाव गोग्गो समाज दानो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। दा जोङो दिनैहाय 3 बोसोरनि थाखाय बिबानगिरि जोङो जेसेबां हायो एसेबां समाजनि जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनो नाजालांगोन। दिनैनि समाजनि जेंनाफोरखौथ' नोंथांमोननि मिडियानिफ्रायनो जोङो बहु खना खनला जानानै थानाय जे जाथायफोरखौ जोङो मोनदांथिनो हायो। दिनैहाय उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै उन्दै गथ'फ्रा निसा जिनिस जानाय, जौ जुवा गफबनानै थानाय आरो उन्दै उन्दै गथ'फ्रानो गाज्रि सोमोन्दो लाखिनानै सोरबा हाबा जाखांनाय हिन्जावखौ दोनखारलांनाय आरो सोरबा गथ' गथाय 3 4 थाखानाय हौवाफ्रानो सोरबा सिख्लासा गथ'खौ दोनखारनानै लांनाय आरो जोंनि माहारिनि गेजेराव उन्दै उन्दै गथ' लाइमोनफ्रा गुबुन हारिनि हौवाफोरजों थांफानाय आरो गुबुन हारिफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा लाबोनाय, जोंनाव बेबायदि लांलाय लाबोलाय थासारिया सोलिबाय थादों। आरो बेल' नङा, जोङो बिनिफ्राय आरो बांसिन गाज्रि फारसे थांनो नाजादों। ओंखायनो जोङो बेखौ बांद्रायनाय हाबनायनि सिगांनो जुदि जोङो समाज आफादा जुदि बेखौ सांग्रां लाबोनानै जुदि होबथानो जों जुदि नाजायाबा बियो
भबिष्यताव बा फिउचाराव खुब गाज्रि रोखोम थासारि सोमजिहैगोन जों बेखौ साननाय लादों। बेखायनो जोङो जेसे हायो एसे गासैबो जोंनि बर' समाजनि बा रायजो राजा आइ आफा एबसु आबो गासैबो जोंनि साननाया बे मोनसेयानो जातिखौ मोजां लामाजों दैदेनलांनानै जातिखौ मोजां हाबा मावनानै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जेसेबां गेरेमसा बर' माहारि दानाय बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंनायाव जोङो बयबो नाजाथाबनांगोन आरो जाफुंहोनो जोङो सेस्था खालामनांगोन। जुदि जोङो बयबो खौसेयैनो जुदि आवगायबोयोबा जोंनि माहारिया जुदि खौसेयै जुदि खामानि मावोब्ला जोङो बे नाजानाय हाबायाव जोंनि सौहैनो लानाय मिशनाव जेब्लाबो सौहैथारगोन आं बेखौ मिजिंथियो। जोङो सेरखाय बेरखाय जानो नाङा। समाजा मोनसेयानो बर'नि समाजा दिनैहाय मोननै मोनथाम नङा। समाजाव हारिनि फाराग गैया, बहाय राजनितिक दोलोनि फाराग गैया। गासैबो हारिनि समाजाव जोङो बाहागो लानो हायो। जोङो बहाय खुनु बेले बेजे साननांगौ गैया। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो लुबैदों जोंनि सुबुं माहारिनि बर' हारिनि साफ्रोमबो बेक्तियानो साफ्रोमबो सुबुङानो बिमा बिफा बिदा फंबाय गासैबो आफादनि मानसियानो गासैबो दोलोनि मानसियानो बे गुबुंले थासारिखौ बोस्रांनानै मोजां थासारि लाबोनायाव अरह जोंजों हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायदों। बेखौनो आङो बयनिबो सिगाङाव खावलायनानै जोंनि मावनो लानाय थांखिया सानसे समाव जाफुंहैगोन आं बेखौनो बुंबाय नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव।